ओमफ्राय आं मैया एसे मिथिहोदों रायथिदों खिन्थाना लादों जे मोननै आयदा ओमफ्राय जोङो मोनसे आयदाखौ मैया सावरायजेनदों ओमफ्राय जोंहा दिनै दा सानजौफु आरो मोनाबिलि मोनथाम सेसन मोनथाम सम दंबायो दा जोंनि आइजो बिमाफोरा जोंनि दैदेनगिरि बिथांमोना जोंनि न'खरफ्राव आरो आथिखालाव जोंनि सारिगिदिं जोंनि समाजाव जोंनि मण्डलिफोराव जोंनि न'खरफोराव माखासे बेबायदि जालाय जाखाय जानाय सम थासारि जेंना माखासे इस्युसफोर बेफोरखौ लानानै इसोरनि बाथ्राजों बानजायलायनो थुलुंगाज्लायनो बे प्रग्रामखौ आरो आयदाखौ थि खालामनानै लानाय जादों ओमफ्राय बेजोंनो सोमोन्दो लाखिनानै जोङो मैया नायबाय गुबुन मोनसे आयदाखौ जों नायग्रोबाय आरो बे आयदानि गेजेरजों जोंनि जिबना बेयो खुब मुल्यबान जिबन जायखौ जोङो संसारनि गासै धोन सम्पतिखौ जथायब्लाबो बेजों रुजुनो हाया बे जिउमाया नस्थ' जाब्ला बेखौ जेजोंबो मोनफिननो हाया रिकभार खालामफिननो हाया गासैखौबो मोननानै बेखौ खोमाब्ला जेबो प्रफिट गैया मा मोनदेरगोन what shall a man profit if he gains the whole world and loses his own soul जों बे बाथ्राखौ मैया नायनानै जोंनि जिबना जे गुबैयै बेसेन गोसा बे बाथ्राखौ जों बाइबेलनिफ्राय एसे नायदों मैया बुंदोंमोन जे जोंनि जोनोमा जोंनि जिबनाथ' इसोरजों होजानाय जिबन जों इसोरजों दाजानायफोर जोंखौ मोजां खामानिफोर मावनो थाखाय इसोरा सिगांनो थिग खालामग्रोनानै बियो जोंखौ दादों जोंखौ इसोरासो बिमानि गोरबोआवबो सुजुदों जों बेखौ जोङो मैया बाइबेलनिफ्राय नायदों ओमफ्राय जिहेतु जोंहा सासे दागिरि इसोर दङ बेनिखाय जोंहा सासे दाग्रा इसोर थानायखाय जोंनि जोनोम जिहेतु बिमानि गोरबोआव जोङो इसोरजों दाजानाय सुजुजानाय जों मानसिफोरखाय जोंनि जोनोमा सम सम जों साननाय बायदि दुखु मोननानै बुंनाय बायदि जाफ्नांनाय नङा आरो जों बाइबेलाव गोबां सिरिफोर मोननो हाबावो जे सिरिफोरखौ नायब्ला जों रोखा जानो हायो आरो बेनि गेजेरावनो बे फुंनि समाव जों खयएकथा बाइबेल आसा गैयै जेब्ला जायो माबा मोनसे मावनो लानाय थांनो आवगायलांनो जायखौ थांखि खालामदों बेयाव थांनायाव जेब्ला गोबां गोब्राब थासारिफोरजों जुजिनांनानै जेब्ला मेंनाय मोनो मानसिया बे समाव निरासा जायो आरो गोबां बेबायदि बिथिंजों नाख्रेब जाब्ला मानसिफोरा साननाय फैसिगोन जिबना जेबो ओंथि गैया जिबना बेसेन गैया आरो जेब्लानो मानसिया जिबनखौ बेसेन गैया लाब गैया ओंथि गैया होननानै सानो बे जिबना उदायला होननानै सानो बे समावनो मानसिफोरा बेबायदि गोदाव सोराव बेबायदि मुगैथाव थांखिफोरखौबो लानानै गावनि जिबनफोरखौ सिलिंखार आरो नस्थ' खालामनानै लानाय बे बाथ्राखौ जों बयबो मिथियो जिबनाव जेननाय देरहानायनि जुजिनाय थायो आरो जेब्ला जोङो बेबायदि गावखौनो जेननाय बायदि आरो देरहानायनि माबा मोनसे जेबो राहा लामा गैला बायदि माने देर इज नो मर वे आउट जेब्ला सानबाय जेबो सलुसन गैला नालाय जेराव थांनो सानदोंमोन जेखौ मावहैनो सानदोंमोन जि थांखि लादोंमोन बेयाव बेखौ हाथावथाव बायदि मोनाखिसै सहैखाला बिदिब्ला जिबना जेबो जाखाला जेब्ला बेबायदि साननाय जायो बेबायदि निरासा जायो जेब्ला मानसिफ्रा फ्रास्ट्रेटेड जायो डिप्रेस्ड जायो बेबायदि मानसिफोरा जोङो निरासा जानानै जोङो जेननायखौ जोङो गनायनानै लायो आं जेनबाय आरो आं हालिया आरो बेबायदियैनो बेबायदि माब्लाबा गावखौ नस्थ' खालामनानै लानायफ्राबो बेबायदिहै जानानै फैयो आरो ओंखायनो जोङो मैया नायदोंमोन जे जोंनि जिबना बेसेबां मुल्य दं बे जिबना सोर होनाय बाइबेलनिफ्राय जोङो खयएकथा सिरि जों नायनानै जों एसे आवगायलांबाव दिनै मोनसे सिरि फरायनानै आङो आवगायलांनो हास्थायदों जिसायानि 44 बालाब 2 सिरि गोजौ बाहागोआव बुंदों फोरबुआ बेबायदि होनदों जायहा नोंखौ दादों नोंखौ बिसाखनिफ्राय बानायदों आरो नोंखौ सहाय होगोन गाहायाव बुंलांनाय दं दागि ओ जाकब आंनि गलाम ओ जिसुरुन जायखौ आं सायख'बाय गोजौआवहाय नुबायना फोरबुआ बेबायदि होनदों जायहा नोंखौ दादों नोंखौ बिसाखनिफ्राय बानायदों जों जेखौ मैया नायदों जों बे सिरियावबो जों नुदों
जाया नोंखौ बिसाखनिफ्राय बानायदों बिसाखआव जाय इसोरा नोंखौ सुजुदों बियो नोंखौ सहाय खालामगोन आरो जोङो नायब्ला जों मोननो हाबावो बयजोंबो मिथिजानाय फेमिलियार गोसोआव लाजानाय मोनसे सिरि जेरेमियानि 29:11 सिरियाव बुंदों मानोना नोंसोरनि थाखाय आंनि खायदा खालामनायखौ आङो मिथिगौ बेनो फोरबोनि होननाय आंनि खायदा खालामनाया सान्थिनि थाखायसो सैहोनायनि थाखाय नङा आङो नोंसोरनि आसाखौ जाफुंहोगोन बेबायदि आसा जों बाइबेलाव मोननो हायो दा बेनिखाय जोङो बे इसोरनि थांखियाव जों माब्रै सहैगोन अनजाग्रा गथ'फोर लाइमोनफोर बाबुमोन नानिमोन इसोरहा जोंनि सायाव थांखि दं बे इसोरनि थांखियाव जों माब्रै सहैगोन जों फेल जानायनि थाखाय फेलियर जों जेब्ला जों मोगा मोगि जायो जों निराशा जायोथ' बिदिब्ला जों इसोरनि थांखियाव जों माब्रै सहैगोन जोंनि जिबना माब्रै साक्सेस जागोन बे बाथ्राखौनो आं बे फुं समाव नोंथांमोनजों सावरायनो थाम-थिम खालामदों जे जोंखौ मोजां खामानिफोर मावनो थाखायनो इसोरा जोंखौ सिगांनो थिग खालामनानै बियो जोंखौ बिनि थाखायसो बे दादों जों दादों बिमा बिफाफ्रा जोंखौ प्लान खालामनानै बिमा बिफाफ्रा जोंनि सायाव प्लान दंमोन गैयामोन जों बुंस'नो हाया नाथाय जों बेखौ मिथिनांगौ जोंनि बिमा बिफाफोरा जोंखौ जोनोम जानायनि सिगां प्लान खालामदोंमोन बा खालामाखैमोन नाथाय इसोरहा जोंनि थाखायब्ला बियो प्लान दंखायोमोन आरो जेरेमिया 29:11 सिरियाव नायनानै जों नुदों मानोना नोंसोरनि थाखाय आंनि खायदा खालामनायखौ आं मिथिगौ बे बाथ्राया बै समाव इजराइलारिफोरा जेब्ला बाबिल हादराव बन्दि केप्टिभ खालामनानै लांजाबाय लांजानानै बेबिलाव बिसोरो 70 बोसोर 70 इयार्स बिसोर केप्टिभ जानानै थानांसिगोन 70 बोसोर 1 बोसोर 2 बोसोर 5-10 बोसोरनि खोथा नङा 70 इयार्स बिसोरो केप्टिभ जानानै थानांसिगोन बान्दा बान्दि जानानै थानांसिगोन खस्थ' मोननांसिगोन दा बिदि गोलाव बोसोर बिसोरो 70 बोसोर बान्दा बान्दि जानांगौब्ला दा बायदियाव आं केप्टिभ जाहैनांगौब्ला आंनि फिसा बेबो केप्टिभआवनो बोरायहैसिगोन 8 बोसोर बारबाय आंनि फिसालाया 70 बोसोर जुदि केप्टिभ बन्दियाव थानांगौब्ला बान्दा जानांगौब्ला आंजों लोगोसे आंनि फिसायाबो बान्दा जानानै बेयाव बोरायनांसिगोन आरो बिसौफ्राबो बान्दा बान्दि जानांसिगोन बेबायदि मोनसे गाज्रि अलखद गोनां आसा गैयै मोनसे सम थासारियाव इजराइलारिफ्रा गोग्लैदोंमोन जेरेमियानि गेजेरजों मिथिहोदों सोरबा सासे नंखाय नाबियाथ' बुंदोंमोन बिदि गोलाव सैनांनाय नङा होननानै नंखाय नाबिया फोसावदोंमोन खिन्थु जेरेमियाया बेयो नैबे 29:12 मोजां बेखौनो खिन्थाहरफिनदों जेरुसालेमनिफ्राय बे लाइजाम हरनानै जेरुसालेमनिफ्राय बेयो बाबिलाव खामिनांनाय बन्दियाव थानानै मानसिफोरखौ बुंहरदों जे नोंसोरो 70 बोसोर थानांखासिगोन नोंसोरनि फिसाजोफोरखौ हाबा होदो संसार जाथोंसै गथ' गथाय खांथोंसै बारि बागान बिफां लाइफां गायनानै फिथाइ सामथाइ बागानफोर खालामनानै जाथोंसै न' बां लुथोंसै 70 बोसोर बन्दी जानानै थानांगोन बेबायदि 70 बोसोर गाहाम बन्दी जानांनानै थानांगोन मानसिफोरनि थाखायबो खिन्थु इसोरा बुंहरदों जेरेमियानि गेजेरजों गोब्राब समजों बिसोरो थांनो गोनां जासिगोन थांनो गोनां जाबाय थानांसिगोन 70 बोसोर सैनांसिगोन खस्थ' मोनसिगोन बान्दा बान्दि जानांसिगोन अब्लाबो बेबायदि मानसिफोरनि थाखाय इसोरा गावनि मानसिफोरनि थाखाय 70 इयार्स केप्टिभिटियाव थानांनाय बे मानसिफोरनि थाखायबो इसोरा बुंहरदों जेरेमियानि गेजेरजों नोंसोरनि थाखाय आं जि खायदा खालामदोंना आं जि प्लान खालामदों बेखौ आंसो मिथिगौ sorry For I know the plans that I have for you, declares the Lord. इसोरनि बोसोना बुंदों जेरेमियाया बुंहरदों नोंसोरनि थाखाय आंनि खायदा खालामनायखौ आं मिथियो आंनि खायदा खालामनाया नोंसोरनि गाज्रिनि थाखाय सैहोबाय थानायनि थाखाय नङा plans not to harm you plans to prosper you plans to give you a future and a hope बेबायदि बुंनाय दङ आंनि नोंसोरनि थाखाय खायदा खालामनाया नोंसोरनि मोजांनि थाखाय सान्थिनि थाखाय नोंसोरखौ सैहोबाय थानायनि थाखाय नङा नोंसोरनो इयुन होगोन मोनसे आसा होनायनि आंहा थांखि दं बेखौ आं मिथियो होननानै जेरेमियानि गेजेरजों बै समाव बेबायदि निराशा आसा गैयै थासारिजों जुजिनांनाय खस्थ' मोननांनाय बै समाव बै मानसिफोरनो बाबिलाव बन्दी जानांनाय मानसिफोरनो इसोरा जेरेमियानि गेजेरजों बे मोनसे गाहाम रादाबखौ हरदोंमोन इसोरहा थांखि थायो जों इसोरनि फिसाफ्राबो माब्लाबा बिदिनो गोब्राब समफोरजों जों थांनांगौ जायो आं मैया बुंबाय जोंनि जिबना बेबायदि दुखु सुखु सान्दुं अखा जोंनि सानफ्रा थांनाय बायदि जोंनि जिबनफ्रा माब्लाबा दुखु माब्लाबा सुखु माब्लाबा रंजानाय माब्लाबा गाबनाय
बेबायदिनि गेजेरजों जों समाव थांनांगौ जायो जों इसोरनि फिसाफोरनियाव माब्लाबा जेंना जेथोफ्रा फैयो जों जिसुखौ फोथायनानै इसोर बेबायदि इसोरनि बिसाजों जाबायब्लाबो जोंनि जिबनाव माब्लाबा दुख निदानफ्रा फैयो जेंना जेथोफ्रा फैयो समस्याफ्रा फैयो नाथाय अब्लाबो जों मिथिनांगोन जों आं मैयाबो बुंबाय जे जोंहा सासे लोगो दं गाहाम लोगो दं what a friend we have in Jesus जिसुआ जोंनि सासे गाहाम लोगो जों बिनो खिन्थानो हायो आरो बे इसोरहा जोंनि थाखाय थांखि दं मा थांखि दं मोजां थांखि दं जोङो जायखि थासारियाव थानाङा मानो जायखि जायगायाव थानाङा मानो बे गासैखौबो इसोरा गावनि इसा बायदिनो थि खालामदों जोंनि अनजाग्रा गथ'फोर जोंनि बिमा बिफा जों दा जि जायगायाव जि ओनसोलाव जि हादराव जों दा गसंनानै दं जोनोम मोननानै दा थांनानै दङ बे गासैबो इसोरनि इसा बादियैनो जादों बाइबेला जोंनो मिथिहोयो बाइबेला जोंनो मिथियो इसोरा जोंखौ ओरैबायदि इन्टिमेटलि बियो जोंखौ मिथियो गितफोरनि 139 नम्बराव जेब्ला आङो आन्दोआव बानायजादों आरो हानि गाहायसिन जायगायाव मोजाङै दोनजादों अब्ला बे समाव आंनि सोलेरा नोंनिफ्राय आन्दो जायाखैमोन नोंनि मेगनफ्रा आंनि जाफुङै महरखौ नुबाय आरो नोंनि बिजाबाव आंनि बानायजानाय दिनफ्रा सानसेबो जाजेनथ'वाखैमोनब्लाबो लिरजाबाय थारमाने इसोरा जोंखौ बेसेबां इन्टिमेटलि बियो मिथियो 14 सिरियाव बुंनाय दङ गोजौआव आङो नोंखौ साबबायसोनि मानोना नोङो आंखौ गिथावथाव आरो आसरितै बानायबाय नोंनि खामानिफ्रा आसरित आङो बेखौ मोजाङै मिथिगौ इसोरनि मावनाय जोंखौ बियो जोंखौ इसिं सा गासैखौबो मिथिगौ You know me inside and out. You know every bone in my body. You know exactly how I was made, bit by bit, how I was sculpted from nothing into something. जों जेबो नङानिफ्राय इसोरा जोंखौ माबा मोनसे दिनै खालामबाय आरो इसोरा जोंखौ बेबायदि खालामनायनि बेहा मोजां थांखि दं आरो बेनिखायनो जों माब्रै जोनोम जागोन बहा खामिगोन बे गासैखौबो इसोरा गावनि थांखि बादियै बे थिग खालामदों माब्लाबा जों सानफ्लाङोना बे जायगायाव मान जोनोम जायाब्रा होननानै जोंबो एसे बिदि हादोरफोराव बिदि सहरफोराव जोनोम जानायमोनब्ला जोंनिया जोनोम जानाया भुल जादोंलै होनना सम रायलायोना मालाबा जोंनिया जोनोम जानाया भुल जादों बहा जोनोम जानांगौ बहा जोनोम जादों होनना जों समाव सानो आरो समाव जों बुङो Acts 17:26 आव ओरै लिरनाय दं थोनहरजानायनि 12:22 सिरियाव बियो सासे मानसिनिफ्रायनो सुबुङारिनि मोनफ्रोमबो फोलेरखौ उजिहोनानै बुहुमनि जेरावबो खामि होदों नै गाहायाव आरो बिसोरो बबे समाव बबाव खामिगोन बेफोर गासैखौबो बियो सोरजिनायनि सिगांनो गावनि गोसो बादि थिग खालामनानै होखादों बबे समाव सोर बहा खामिगोन बे गासैखौबो इसोरा सिगांनो थिग खालामखादोंनो जों बेयाव खामायनाय जों दिनै बर'फोरा जों नोंथांमोन आरो जोंनि फोलेरा बबे समाव सोर बहा खामिगोन बिसोरो बुंदों सासे मानसिनिफ्राय सुबुङारिनि मोनफ्रोमबो फोलेरखौ उजिहोदों ओमफ्राय बुहुमनि जेरावबो खामिहोदों आरो नैबे फोलेरफोरा बबे समाव बहा खामिगोन बेखौबो इसोरा गावनि थांखि बादियै थिग खालामदों थारमाने इसोरा गासैखौबो थिग खालामदों जों जे दिनै बेवहाय दङ बेबो इसोरनि इसा बिदिब्ला जों बेखौहाय जों मिथिनो हायो जों बुजिनो हायो आरो जों बेखौ मिथिनांगोन जे इसोरा बेयो माबा मोनसेखौ गोरोन्थि मावफ्लांग्रा बिदि इसोर नङा बे माब्लाबाबो गोरोन्थि खालामा मावब्र'आ एक्सिडेन्टेलि जाफ्लाङा जोंनिया आं बिदि मावनो सानाखैमोन बोरैबा बिदि जाफ्लांबाय जों मानसिना बिदि जायो जोंहा लिमिटेसन दङ जोंहा लिमिटेसन उन सिगां जों गासैखौबो सानहरजोबनो नुस'हरजोबनो जों हायैखाय माब्लाबा जों माबा मावनो साननाया माबा जाहैयो मोजां साननाया गाज्रि जाहैयो मावफ्राङो जोङो भुल जायो जोंनिया इसोरनिया बिब्दि जाया जेसायानि 45:19 सिरियाव बेबायदि लिरनाय दं मानोना प्रभु जायहा नख्रांखौ दादों इसोरा बिनो पृथिबीखौ सुजुनानै बानायदों आरो बिखौ फसंनायाबो बिनोखा बियो बिखौ नाङा फाङा सोरजियाखै बियो मानसिफोरखौ बियाव खामि होनो सोरजिदों बियो बेबायदि होनबाय प्रभुआ आंनोखा आंनि बायदि रावबो गैया गुबुन ग्रहफोर दङ दा बर'नि ग्रह होनो बर'नि आर्थ बेबो मोनसे प्लानेट
आरो नोंथांमोना लेखा फरायनानै मिथियो प्लानेटफोरा गुबुन गुबुन आरो बे बुहुम बे ग्रहजों बे जों थाग्रा जों खामिग्रा जों जेराव दा थांनानै दं बे ग्रहजों गुबुन ग्रहफोरा गासिबो एखे नङा बेलेग बबेबा गुदुंद्राय बबेबा गुसुद्राय गुबुन ग्रहफ्राव थांनानै थाथावथाव बिदि नङा नाथाय बे बुहुमखौ इसोरा बेबायदि सोरजिदों मानो मानसिखौ बेयाव दोननांगौ मानसिखौ दोननो थाखायनो संसारखौ बिदि बानायदोंनो बिदि सोरजिदों जि बुहुमाव जोंनो थांनानै थानो थाखाय जिफोर गेसफोरनि गोनांथि दङ हां लानो थांनानै थानो बे गेसखौ बहानिफ्राय मोनगोन थांनानै थानो थाखाय जोंनो जे दै नांगौ मोनसे थाजाथावथाव मोनसे इनभाइरनमेन्ट जोंनो नांगौ बे गासैबो इनभाइरनमेन्टखौ होनानै बे बुहुमखौ बिदि इसोरा सोरजिदों गुबुन ग्रहफोरा बे बुहुम बायदि नङा बे बुहुमखौ इसोरा मानो बिदि सोरजिदों होनबोला मानो एसेबां खस्थ' खालामग्रोनानै मानसिखौ दानायनि सोरजिनायनि सिगां मानो एसेबां खस्थ' खालामनानै बे बुहुमखौ बेबायदि सोरजिदों होनब्ला मानसिखौ बेयाव दोननो थाखायनो बिदि सोरजिदोंमोन इसोरा मानसिखौ बेसेबां अनो इसोरा गासैखौ बेसेबां गथि गथि प्लान खालामनानै मावो आरो नैबे इसोरहानो बाइबेला जोंनो खिन्थाबाय जे इसोरहा गावनि मानसिफोरनि थाखाय गाव दानाय गाव सोरजिनाय मानसिफोरनि थाखाय बेहा थांखि दं जों बिमा बिफाफोराबो फिसाफोरनि थाखाय थांखि थायो नाथाय थांखि दं होननानै अनजाग्रा गथ'फोर जोंहा जेबो मावनांगौ गैखाया जोंहा इसोर दंखायो बेहा थांखि दंखायोनो होननानै जोङो ओरैनो बे थांखियाव जों सहैनाय नङा जों बिमा बिफाफोरा गेदेर गेदेर थांखि सुजुब्लानो फिसाफ्रा बे थांखियाव हारसिङै जेबो खालामालासे खस्थ' खालामाजासे मावा दाङा जासे जों लानाय मोजां थांखिफोराव फिसाफ्रा सहैगोन बिदिथ' नङाना जोंनि इसोरहा मोजां थांखि दङ नाथाय बे मोजां थांखियाव सहैनो थाखाय जोंहाबो बिबान दङथ' जोंहाबो बिबान दं गोबां समाव माब्लाबा जोङो बेखौनो गोरोन्थि खालामो इसोर मिथिगौ औ इसोर मिथिसिगौ जों बेनाव भरसा खालामनांगौ नाथाय बेनाव भरसा खालामनायजों लोगोसे इसोर मिथिनायजों लोगोसे जोंहाबो दायथ' थायोलाय दा जोंहाबो मावनो गोनां खामानिफोर थायो इसोरा गावनि खामानिखौ गाव मावगोन नाथाय जोंनि खामानि जोंहा जिखिनि मावनांगौ थायो बेखौ जों मावनो नांगोन प्रथमावनो जों मिथिबाय जे इसोरहा जोंनि थाखाय थांखि दं नंगौ थांखि दङ बायदिसिना गोब्राब थासारिजों थांनांब्लाबो जों मिथिनांगोन इसोरहा जोंनि थाखाय थांखि दङ आरो बे थांखियाव सहैनो थाखाय आं बुंबाय जे जोङो इसोरजों अनजानाय जों गावखौ इसोरनो गथायनाय बेबायदि जों जिबन जों खांनो नांगोन गुरै जानो नांगोन गुरैफोरखौसो थिखांनो होनाय दङ दा बाइबेलाव गुरै जा जोङो बाइबेलाव नायबोला 1 पिटरनि 5 बालाब ओरै नायबोला 1 पिटरनि 5 बालाब 5 आरो 6 सिरि जोहोलावफोर नोंसोरबो गागिफोरनि सिङाव था नोंसोरो बयबो गुरै जा आरो गावजों गाव हेफाजाब होज्लाय शास्त्राव लिरनाय दं इसोरा दुगाफोरनि जेंना गसङो नाथाय गुरैफोरखौ अनो verse 6 बिनिखायनो नोंसोर इसोरनि बोलोगोरा आखाइनि सिङाव था नांगौ बोथोराव बियो नोंसोरखौ फोजौगोन थिग समाव नांगौ बोथोराव बियो नोंसोरखौ फोजौजानो थाखायब्ला जोंनि बाइबेलनि प्रिन्सिपला बुङो गुरै जा गावखौ गाहाय खालाम गुरै जा इसोरनि बोलोगोरा आखाइनि सिङाव था इसोरजों नोङो दैदेन जा बेजों नों सामलाय जा होननाय जाबाय गुबुन रावै बुंब्ला अब्ला थिग समाव इसोरा नोंखौ थिखांगोन गासैबो हरसेयाव जानानै फैया गासैबो अभारनाइट जानानै फैया प्रसेस थायो सम थायो जसेफमोनखौ गुबैयै इसोरा दिखांदोंमोन नाथाय जसेफमोननि जिबना दिखांजानायनि सिगां बेसेबां माबायदि थासारिजों सौसिनानै थांनो गोनां जादों बाइबेला जोंनो बेखौबो खिन्थायोलाय दा जसेफनि जिबनाव गोबां जुजिनांनाय गोबां रोखोमनि आनजाद हेंथा हेंसि फैदोंमोन सैनांनाय खस्थ' मोननांनाय फैदोंमोन जुजिनांनाय फैदोंमोन गोब्राब आनजादफोरजों मोगा मोगि जानांदोंमोन जागायजेननाय 37 बालाबनिफ्राय फरायब्ला जों मोननो हायो आरो गोबां बार बाइबेला खिन्थायो इसोरा जसेफजों लोगोआव दंमोन इसोरा जसेफजों लोगोआव थानायखाय होननाय खनले बे स्टेटमेन्टखौ जोङो जागायजेननाय ओरै 37 बालाबनिफ्राय 38 बालाबखौ बाद होनानै 39 40 46 ओरै नायलांब्ला जों मोननो हायो आरो बेबायदि जसेफआ इसोरखौ गिनानै इसोरनि बोसोन बायदि जेब्ला जिउ खांदों गोबां आनजाद हेंथा हेंसि फैदोंमोन नासयजानाय फैदोंमोन नंखायदायाव जोबथेसालियावबो जोबनानै दोनजादोंमोन नाथाय बे जोबथेसालिनि दरजाफ्रा जसेफखौ जोबनानै दोनबाय थानो हायाखै
मोनसे सम फैदोंमोन जेलनि दरजाया गेवनानै होनो गोनां जादोंमोन मोनसे सम फैदोंमोन जसेफआ फारावनि आखान्थि जानो खाबु मोनदोंमोन सासे हादांग्रा जानो मोनदोंमोन नंगौ इसोरा जेखौ जबान होयो बेखौ गावनि जबानखौ बे लाखियो फेलें खालामा दा जोङो इसोरनि बे मोजां थांखियाव जसेफनि जिबनाव इसोरा जि थांखि दंमोन बेखौ जसेफनि जिबनाव इसोरा मावफुंदों नाथाय गावनि जिबनाव इसोरनि थांखियाव सहैनो थाखाय जसेफआ इसोरजों फोथायजाथावै बे थाबाय थादों फोथायजाथावै बे थाबाय थादों इसोरा जेरखम जिउ खांब्ला हामजायो जिबायदि जिउ खांब्ला इसोरा अननाय बेबायदि इसोरनि अननायखौ मोननो हायो इसोरनि बोर मोननो हायो जसेफआ बेबायदिहाय जिउ खांदोंमोन गिलु बालु आनजाद फैदोंमोन दा गुबुन देशआव फानहरजादों बिबो गावनि बिदा असेफोरजों फारावनियाव थानाय समनि गिलु बालु आनजादखौ गोसोखांब्ला गिथाव बाथाव मोनो सेंग्रा देरफुनायथार बोराय नङा जों बादि आं बादि सेंग्रा देरफुनायथार फारावनि हिन्जावा मोजां मोनखोमादोंमोन सिरि सिरि मोजां मोननायावल' थाबथायाखसै मोजां मोननायनिबो एसे बारनो नागिरदों गावजों थाफानो उन्दुफानो लेंनाय बेबायदि मोनसे गिलु बालु आनजाद जसेफनि जिबनाव फैदोंमोन जसेफआ आनजाद फैदोंब्लाबो बे देरहासार जादों गोग्लैयाखैमोन आनजाद थिलिनिफ्राय बे खारनदों माब्लाबा बे रोखोमनि आनजादफ्रा जोंनि जिबनावबो फैनो हागौ फैगोन जोंबो जसेफ बादिनो खारनो नांगोन आनजाद फैब्ला आनजादजों गेलेबाय थानो नाङा आनजाद थिलियाव थाबाय थानो नाङा अनजाग्रा गथ'फोर आनजाद थिलियाव थाबाय थानो नाङा नंगौ आनजादा बे पाप नंथ'आ टेम्पटेशन इटसेल्फ इज नट येट ए सिन आनजाद परीक्षा होनना टेम्पटेशन होनना टेम्पटेशना बे पाप नंथ'आ नाथाय नंथ'आ होननानै अरजाया होनना आं बुंनो नागिराखै आनजाद फैबायब्ला बेखौबो मिथिनांगोन बेयो नोंखौ सासे मानसिखौ गोख्रै बेयो पापाव लांनो हासिगौ आनजाद फैबायब्ला बे आनजादा सासे मानसिखौ गोख्रै पापाव खोख्लैनो हागौ बेयाव जोबाखै आनजाद फैब्लानो जे गोग्लैनांगौ बिदि नङा आनजादखौ देरहासारनोबो हायो टेम्पटेशन कैन बी ओवरकम टेम्पटेशन इज नट येट ए सिन but it can quickly lead you or someone to sin and temptation can be overcome आनजादा फैयो बेयो पाप नंथ'आ नाथाय जों सांग्रां नङाब्ला गसंथानो हायाब्ला खारग'नो रोङाब्ला बेयो सासे मानसिखौ गोख्रै पापाव लांनो हागौ आरो बेयावनो जोबनानै थाङाखै आनजादखौ देरहानोबो हायो जसेफमोना देरहादोंमोन दानियेलमोना देरहादोंमोन जिसुनि बिदिन्थिखौ होब्लाथ' जिसुआलाय इसोर नालाय होनना बुंसिगोन ओंखायनो बुंला आं आनजादा जिसुनियाव फैदों आनजादा पाप होनब्लालाय जों जिसुनियावबो पाप गैया गारा पाप फुनला होनायसो जागोन आनजादा जिसुनियावबो फैदों जसेफनियावबो फैदों दानियेलमोननियावबो फैदों ओंखायनो आं बुंनो आनजादा पाप नंथ'आ बेयाव गसंथानाय गोग्लैनायनि खोथा थाबावो सांग्रां नङाब्ला गोग्लैगोन आनजाद फैब्ला ओंखायनो आं बुंनाया बेनो जों इसोरजों अनजाथावथाव हामजाथावथाव जों जिउ खांनांगौ होनदों नालाय आङो जों इसोरनि थांखियाव सहैनो इसोरनि आशीर्बादजों जोंनि जिबना दाखांजानांगौब्ला इसोरा जोंखौ माबोरै जिउ खांनो होदों माबोरै हान्थिलांनो थिनदों बबेनिफ्राय खारग'नो थिनदों बबेनिफ्राय एरायनो थिनदों बहा जोंखौ थानो थिनदों माबोरै जोंखौ आवगायलांनो थिनदों इसोरा जोंखौ जेरै जिउ खांनो थिनदों बिदि जिउ खांनांगोनथ' आरो जों एसे लोहाबनानै सोखाजानाय मोना ना माना 7 बार जेरै थिनदों जेब्ला 7 बार लोहाबदों बिनि खुरिया रगा हामदों जेरै थिननाय ओरै मावनाय जेरै थिननाय ओरै मावनाय दा बेनिखायनो जोंबो इसोरनि गेदेर आशीर्बाद जोंनि जिबनाव दाखांजानांगौब्ला इसोरनि बोरजों इसोरनि गेदेर खामानि जोंनि जिबनाव मावजानायखौ जों लुबैनांगोन मावगोन इसोरा नाथाय जोंबो बे इसोरा जोंखौ माबोरै जिउ खांनो थिनदों जुदि बाइबेला बुंदोंब्ला संसारजों दा गोरोबफासै जों संसारजों गोरोबफानो हानाय नङा जुदि बाइबेला बुंदोंब्ला थिमथिखौ बुंनाय बायदि फ्ली फ्रम योर युथफुल लास्ट नोंनि सेंग्रा बैसोनि अभिलाषफोरनिफ्राय नों खारग'नांगोन गोगो गोथारै लाखिनो होनदोंब्ला गोगो गोथारै लाखिनांगोन आरो बेजों लोगोसे जोङो जोंनि जिबना साक्सेस जानांगौब्ला फेलियर जाब्लानो जोङो बेबायदि निराशा जानाय फैयोथ' आसा गैयै जों जायो जेब्ला जों फेल जायो ओंखायनो जों माबोरै साक्सेस जानो हायो बे बाथ्राखौ आं बुंलांगासिनो दङ बुंनो सेस्था खालामगासिनो दं जोंनो इसोरनि आशीर्बाद नांगौ आरो इसोरनि आशीर्बाद जों मोननोब्ला गुरै जानांगौ
बे नामान सेनापतियाबो गावखौ जेब्ला बियो गावखौ गुरै खालामनानै इलिसानि थोननायखौ मानिदों थारमाने गुरै जादों बियो सासे आर्मि कमान्डारब्लाबो जे आर्मि अफिसार जानानैबो सोर नुयो नुवा लाजि सिं सिं एसे मिनिथावथाव बायदिबो जालायलाङो 7 बार थब्ल'नांगौनो 7 बार थब्ल'नांगौ गावखौ गुरै खालामनानै जेब्ला मानिनानै थब्ल'दों बिनि खुराया रगा हाबदों बिनि जिबननि देरसिन समस्या बोस्रांजादों इसोरनि अननाय मोनदों ना मोना बिदिनो जोंबो गुरै जानांगोन आरो जोङो इसोरनि होनाय बोसोनफोरबायदि जों मानिनानै सोलिनांगोन आरो बेजों लोगोसेनो जोंनो जिउ लामा हान्थिनायाव जोङो इसोरनि मानसिफोरनि बानजायनाय मानसिफोरनि गिदिरफोरनि इसोरनि मानसिफोरनि दैदेनगिरिफोरनि बानजायनाय सुबुरुन होनाय बेखौ जों नागिरनांगौ आरो लानांगौ जों गोबां समाव बेले-बेजे जायोना गोबां समाव जों बेले-बेजे जायो थांखि लानायाव बिराद गोब्राब जायो जोंनि थाखाय आरो बेखौबो जों मिथिनांगोन माब्लाबा जोंनि मोनसे रं डिसिसननि थाखाय हल लाइफ सैनांनो हागौ माब्लाबा मोनसे गोरोन्थि थांखिनि थाखायनो बेखौनो है मा जाला जा दिनै खनसे खालामनोसै दिनै खनसे थांसै है आं बिदि मावनोसै माखौबा हामैखौनो जुदि जेखौ मावब्ला नोंहा नोंनि गथै जिबनाव कनसिकुवेन्सेसफोर दङ बेखौनो जुदि मावनोसै होननानै नोङो बेबायदि गोरोन्थि नों थांखि लाफ्लांब्ला रं चइस खालामफ्लांब्ला जानो हागौ बबेबा बायदि रं चइसनि थाखाय गथै जिबन सैनांनोबो हागौ संसाराव थांनानै थासान्दिबो ओंखायनो जोङो बानजायनायफोरखौ जों खोनासंनांगौ बानजायनायनि अभाबाव बानजायजानाय सुबुरुन मोननायनि थाखाय गोबां बेबायदि मावनो लानाय थांखिफोरा फेलें जायो बाट उइथ एडभाइजार्स दे साक्सिड जेब्ला परामर्श मोनोनो बिसोरो जाफुंसारनो हायो बोसोन बिजाब 12:20 बुंनाय दं बोसोन प्रभाब 16:20 whoever gives heed to instructions prospers जायफ्रा फोरोंजानायखौ लायोनो इन्सट्राक्शन्सफोरखौ खोनासङो परामर्शफोरखौ लायो बिसोरो जौगायोनो प्रस्पार जायोनो जौगानांगोन दा जोंनि गथ'फ्रा बाबुमोनामोन नोंसिनि जिबना जौगानांगोन दा जौगानांगोन आरो जौगानो थाखायब्ला जोङो फोरोंनायफोरखौ जों खोनासंनांगौ दावहायाव थांनायनि सिगां परामर्श लानो थिनदों जोंनि जिबना जुजिनाय दङ अनजायराफोर जोंनि जिबनाव गोबां समाव गोबां रोखोमनि जुजिनांनायफोर फैयो जि जुजिनांनायफ्राव जोङो डिसिसनबो लानो गोनां जायो ओरै थांनो ना ओरै थांनो बेखौ खालामनो ना बेखौ खालामनो थाङै थांबाय बैयावनो गावस्रानाय लामा दं ओरै सिदा थांगोन ना ओरै थांगोन जोंनि जिबनाव बिदिनो गोबां बायदि समफोराव थांखि बिथांखि लानांगौ जों जायो बेबायदि सम हालोदफोर फैयो आरो जोङो जिबनाव देरहासार जानो थाखाय जों मोजां थांखि नंगौ इसोरहा थांखि दङ जों बे इसोरनाव जों भरसा खालामखानांगोन बे इसोरनि बोर जोंनो नांखागोन आरो बोर मोननो थाखाय जों इसोरनि इसा बायदि बिनि फोरोंनाय बायदि जों जिउ खांनो नांगोन आरो बेजों लोगोसेनो आं दहाय बुंबाय जों जोंनि खामानिखौ जों मावनो नांगोन जोंनि खामानिखौ जों मावनो नांगोन जेरै फरायसाब्ला नोंथांनि खामानिया फरायनायानो फरायसाफोरनि खामानियालाय प्राइम डिउटियालाय माथो स्टाडियानो स्टुडेन्टफोरनि खामानियाथ' फरायनायानो नोंनि खामानिखौनो बेखौ मावनांगोन फरायसा हिसाबै क्लास खालामनांगोन खस्थ' खालामनानै फरायनांगोन क्लास खालामनांगोन सोलोंनांगोन बेयावसो इसोरा आशीर्बाद होगोन बेयावसो इसोरा सहाय खालामगोन देरहासार थांखियाव सहैनो नांगोन नालाय नंगौ इसोरा जोंनो बोर होखागोनखा नाथाय जुदि नोङो जोंना इसोर दंखायो इसोरहा प्लान दंखायोनो होननानै गासै बिजाबफोरखौ समायनायै रोबाङै जाबनानै दोननानै इसोर नों मिथिसिगौ होनब्ला सासे फरायसा जानानै जागोन पास नोंनि जायगायाव जिरायनानै नोंनि कलमखौ लानानै नोंनि एन्सार स्क्रिप्ट पेपारावथ' इसोरा लिरना होनाय नङाना सोरबा आरफोरखौ थिनहरनानैथ' लिरना होनाय नङाना बे इसोरा फरायाब्ला बहा आशीर्बाद होगोन इसोरा जों गोबां समाव जों इमबेलेन्स जानो नागिरो आरजखौथ' खुब खावलायबाय गाज्रि नङा खावलायखानांगोन सहाय खालामज्लायनांगौ जोङो नाथाय बेजों लोगोसे इसोरा जोंखौ सहाय खालामनो थामथिम जाबाय नाथाय जोंनो थामथिम नङाब्ला इसोरा मारै हेफाजाब होगोन जोंखौ
जों जेबोखौनो फरायाखै रोङाखै मिथियाखै फिननायखौनो माखौ गोसोखांहोगोन इसोरा बहा हेफाजाब होगोन ओंखायनो जों जोंनि खामानिखौ जों मावनांगोन हार्ड वर्किं जानांगोन जोंनि गथ'फ्रा जों थांखियाव सहैनोब्ला जोंनि जिबना साक्सेस जानांगौब्ला इसोरनि बोरजों जोंनि जिबना थिखांजानांगौब्ला जोंहाबो मावनो गोनां दङ इसोर नों मिथिसिगौ गाव आखाइ हेबनानै थाबाय बहा आशीर्बाद होनो इसोरा उनाव आरो इसोरनि दस जासिगोन इसोरजों फोथायनानै थाब्लाबो इसोरजों आर'ज खालामब्लाबो गैया खोनासङा फुद्दा फिननायखौ मोना नै दङ जेरेमियामोन बादिनि थाखाय बेहा थांखि दङमोनब्ला जसेफमोन बादिनि थाखाय बेहा गेदेर मोजां थांखि दङमोनब्ला अनजाग्रा गथ'फोर लाइमोनफोर नोंसिनि थाखायबो इसोरहा थांखि दं मानोथो निरासा जानो मानोथो गोदाव सोराव खालामनो मानोथो गोदाव सोराव खालामनो इसोरहा नोंनि सायाव थांखि दं नैबे जेरेमिया 29:11 आंनि जिबननि बांसिनै बै समाव जेब्ला नोंसोरबादिनिफ्राय एसे गिदिरसिन जाबायमोन होनदां जि समाव आं निरासा आङो दिनफोरखौ बादहोदोंमोन बे समाव बे सिरिफोरा आंनि थाखाय मोनसे इन्सपिरेसन जादोंमोन आरो मोनसे इयुथ कनफारेन्सनि गेजेरजों आलासि बुंथिगिरिनि बुंनाय इसोरहा नोंनि थाखाय थांखि दङ मोजां थांखि दङ नैबे बाथ्राया आंनि गोसोआव जेब्ला जायगा मोनदों आं आसा मोननो हादों आरो गुबैयै नंगौ इसोरहा थांखि दङ आरो बे थांखि दंनायखायनो बै समावहाय जुदिव गोबां रोखोमनि गोब्राब थासारिफोरजों जुजिनांनानै आंबो निरासा जादोंमोन जाया नङा जादों जों माब्लाबा जायो दा बेबायदि जायोखायनो आं खनले बुंबाय थादों जे जोङो मिथिनांगोन जोंखौ दाग्रा सासे दागिरि दङ बेहा मोजां थांखि दं अनजाग्रा गथ'फोर आरो मोनसे समाव आंखौ सासे इसोरनि मानसिया बेबायदि मोनसे प्रग्राम समाव हांख्रायजानाय सासे आलासिया मोनसे समाव गावनि टेस्टिमनिखौ होनानै बुंदोंमोन बांद्राय निरासा दाजा नोंनि जिबनाबो मोनसे समाव टेस्टिमनि जागोन your life will be a testimony for others नोंनि जिबना सानसे समाव गुबुनफोरनि थाखाय मोनसे साखि जागोन होननानै बुंदोंमोन बेनिफ्राय एरखेनानै इसोरजों हामजाथावथाव अनजाथावथाव बेबायदि रोखोमै जिउ खांनानै जोंनि मावनांगौखिनि खामानिखौ जोंनि दायित्वखौ जोंनि रेसपन्सिबिलिटिसफोरखौ जों मावनानै आवगायलांसाय मान साक्सिड खालामनो हाया जों हारसिं नङाथ' नों हारसिं नङा नों माखौबा हाया बायदि नुहुरदों इसोर हायोथ' बे इसोरा नोंजों लोगोसे दङ बै समावबो मिसरनिफ्राय कानान देश होननानै जेब्ला दैख'नानै लांदोंमोन मसनि लिडारशिपनि गेजेरजों रेड सि दंथेयोमोनलाय दा रेड सि गोजा सागोर दंथेयोमोन मोनसे सागोर ओरै फारसेथिं फारावनि सैन्यफोरा होसोबोबाय गिलु बालु मोनसे थासारि फैदोंमोन लामा गैलिया दानिया बोरै खारगोन उनथिं होसोबोगासिनो दं सिगांथिं मोनसे बारनो हायै बारख'नो हायै सानस्रिख'नो हायै दलां गैयै सागोराव बहा दलां थानो बेबायदि सागोर बेंथेनानै दंमोन बारनो हाला मा जाखो बाइबेला खिन्थायो इसोरा बे सागोरखौबो खावनै खालामनानै बे सागोर गेजेरावनो हागुं लामा दिहुननानै होदोंमोन दा बेनिखायनो अनजाग्रा गथ'फोर जोंनि जिबनाव माब्लाबा बिदि हिन्ड्रेन्सेसफोर हेंथाफोर समयसाफोर फैनो हागौ रेड सिफोर बायदि फैनो हागौ माब्लाबा नाथाय जों बेखौ मिथिनांगोन अनजाग्रा गथ'फोर बेखौ मिथि इसोरा रेड सिखौबो खावनै खालामनानै लामा दिहुननानै बारहोनो हाग्रा बे इसोरा सागोरखौबो खावनै खालामनानै बारहोनो हायो ओंखायनो आं बुंबाय थादों इसोरनि थाखाय जेबो समयसा गिदिरद्राय नङा जेबो समयसाखौ इसोर बोस्रांनो हायै बिदि समयसायानो थाया थारमाने जोंनियाव समयसाफोर फैब्लाबो समयसानि समाधान इसोरनियाव दं बेनिखायनो जों बे इसोरनियाव जों फोथायनि जोंनि जिबनाव बायदि रोखोम आनजाद हेंथा हेंसि फैब्लाबो बिनि गेजेरजों बे इसोरा दैख'लांनो हाग्रा इसोर बेनिखायनो जोङो मानो गिख्रंनो जाखानाय नंलिया जों मानोथो साननो हानाय नङा जों मानो सानो बाइबेला बुङो सोरहाबा गियाननि अभाब जादोंब्ला इसोरनियाव जों माबा मोनसे डिसिसन लानो जों हारसिं हायाखै इसोरनि इसाखौ नागिर इसोरनियाव सों बानजायग्राफोर जोंहा दङ गिदिरसिनफोर जोंहा दङ इसोरनि मानसिफोर दं दैदेनगिरिफोर दं गोरों गोरा मानसिफोर दङ बिसोरनि परामर्श ला इसोरहा आंनि थाखाय नोंथांनि थाखाय जों बयनिबो थाखाय मोजां थांखि दं आरो बै इसोरा बे मोजां थांखिखौ नोंनि जिबनाव आंनि जिबनाव बे मावफुंनो थाखाय थामथिम दङ मावफुंगोन नाथाय बेजों लोगोसे जोंबो
जोंबो जों जेरै खामायनांगौ, जेरै जिउ खांनांगौ, जेरै आवगायनांगौ, जिफोरखौ जों मावनांगौ, जों बेफोरखौ जोंबो मावनांगोन। दिनै फुङाव आं बेखिनि बुंनानै दोननो हास्थायबाय, गोलाव सम जाबाय। इसोरा जों साफ्रोमखौबो बोर आरो हेफाजाब होथोंसै। बियो गावनि मोजां थांखिखौ जों साफ्रोमनिबो जिबनाव, बिसेसकै जोंनि गथ' गथाय, जोंनि लाइमोनफोरनि जिबनाव बियो मावफुंथोंसै। इसोरनि आशीर्बादजों जोंनि गथ'फोरनि जिबना दाखांजानाय जाथोंसै। बेखिनि हामलायनाय आर'जजों आङो बे समखौ दोननाय जाबाय। हामबायसै।